जों माने जायफाङाव जों माने बनसो लानानै फैदों आरोना बन माने हाबायाव बन नांगौ जादों बेनिखायनो फैदों आरो ओमफ्राय नै जोंना हाबा जानो गोनाङा देख्रा नारला बेनो आरो हाबा जागोना फैनायलै बेसेबां गायनाय डेन्जार गायखाबाला दा जों फाइनालि सफैबाय आरोना गाहायाव एकदम हाजो गुदिनिफ्राय नै नारखोनो बनखौ बेसे माबाय जों दा गाहायाव नै दा जों गाहाय दं आरो डेन्जार खस्थ' बाला फैखागोन नै डेन्जार दाइगेलफोर जायफंनि बेस्ट लकेसन नै हाजो खना खना हाजो गोजा बिराद मोजां आरो प्लेसआ नारलानि हाबानि बन रगायना फैदों ओइ संकर नायलाय नै मालाय बोरायफोरा माने लाबोबाय नै बनखौ जों माने जायफाङाव जों माने बनसो लानानै फैदों आरोना बन माने हाबायाव बन नांगौ जादों बेनिखायनो फैदों आरो ओमफ्राय नै जोंना हाबा जानो गोनाङा देख्रा नारला बेनो आरो हाबा जागोना फैनायलै नै लोगोफोर लकेसना बेस्ट जायफंनि बरिया जायगा ओमफ्राय नै जाबो जों फैनाय इदि फैदों दे इथिं ओरै गुरनानै फैदों ओमफ्राय नै हाजोआ बिराद मोजांखा हाजोआ बेस्ट लकेसन हाजो जायफं फार्स्ट टाइम फैदों आं लोगो फार्स्ट टाइम आरो देग्लाय लोगोनि हाबानि खामानि फैदोंना जों बन रोगानो जायफं हाजोआव नायनोसै बेसेबां रोगानाय जायो बेसेबां हायो बेसेबां खामानि बारि आगबारि नायनोसै माखासे ओंखाम संगासिनो दं लोगोफ्रा ओंखाम दाउ बेदर लाबोदों बे माखासे दानगासिनो दं होलांसै एबार नै गाखोलांनाय एबार हाजोआव ओइथिं बेसेबां नै मानसिफ्रा लोगोफ्रा ओइ जाखोसो दसजनसो जाखागोन नै लकेसना ओरैनो दैमा नै दैमायाव दं जायफंना बिराद बरिया नै जायगाया नेचार हाबि नै दैमाया थिन्दो फैयो आरो हाजोनिफ्राय बरिया लकेसना गड थांबाय थानोसै आरो एसे गोजान थांबावनांगौ बनायनो लकेसना हेरिखा आरो फैनानै बिबारा गार्डेन गार्डेन गोथां नै हेभि दायो जोङो गोजौ गाखोबोबाय दै गोजौखाबाला बिराद डाउन आरो ओइसिम नाहरबाथाय ओइसिम नाहरबाथाय नै हाजोआ बेसेबां गोजौ दं आरो थांबाथाय गैला आरो नै आरो थांबावनांगौसो गाखोलांनांगौ रबार लादों रबारनिफ्राय गन आरो थुफ्लांबा न'आव जाया डेन्जारास खतरा जायगा नै थांसै र' एसे अख्लायगासिनो दं दागासिनो दं सासे दं
lokasinya dengarlah. Kata nih, jonggo bala. Masih hokul siang. Alah. Ya, gede. Sakrama. Dayo nih be bonखौ बे गाहायाव लांनांगौ दा ओरैबायदि खस्थ' जागोन दा नै सासेयाव नाय माबायदि हरगासिनो दं iya माबायदि हरगासिनो नुदों बिराद खस्थ' जायो आरो हाजोआव जुदि फैबाथाय ना बल लांनो फैबा थिखोनाय आरो खोलैहरनाय बिराद खस्थ' हरगासिनो दं आसोला दा आंबो दा बेखौ हरनांगौ देन्जार खस्थ' र' आं खनसे हरना नायनो आंहा खोलैहरदो एकदमबारे tekniknya apa di? Kuli orang dah, mau jitu langsung ada be. Lagau, ikut lam san sih ber. Masa hala. Lagau. Danger kosto. Lah rino ale bala haju fini ya, lebar. Katra kosto ka. Lah bala sih. Di dunia itu kami deh mas, di dunia. Bisa makai nih. Danger kayak apa bala? Touch. Hei. Tolong berita jeng finalis fibер ना गाहायाव एकदम हाजो गुदिनिफ्राय नै नारखोनो बनखौ बेसे माबाबाय जों दा गाहायाव नै दा जों गाहाय दं आरो होद देन्जार खस्थ' बाला फैखागोन जों पुरा गाहाय सफैबाय आरो प्लेन जायगायाव माबायदि लाबोदों नाय फावजोनिफ्राय देन्जार खस्थ' खाबाला होद थैगोलै Nalang berhala ber, coba sam video ke. Bon kita lain sih karyo, gem cuy sih bagar ke. Bon kita ngelaba ya, lana tuh, baik. Akang mana ngulak nih berarti sana. Kos terbelah. Ini dalam ah. Ini nih doh na. Ini pelau deng, nanai. Ayo, ini sih karyo. Cengnya kosong. Mana merau? Berenang dulu lah. Bilang lah bunai. Kita bawa bunai darun nuko. Ya, arto mui lagi tu. Kita tu hanya kanan. Kenapa merah nai? Ini paling sih. Enggak semua berenang lah, macam ni sundeng. Enggak sundeng apa juga. Ni. Gila, margar dene. Ses kalam bay, income loss. Betora. Boria. Dari jang kosong astong. Wah, sas. Udah. Dia beratannya ada. Ati gue asal rabe, sama nih. Warna tuh, udah ya. Itu ra, gas tong songren ya selesai. Hujub.
बेसे बालु नांगौ बालु होनो ना दामा खोजागोन अननानै सुबिदा उन्दै इल' मेला मानसिफ्रा बन रोगानाय ओंखाम उखैजोब्बाय नै ओंखाम जागासिनो दं ओइ मानसि बां दे बोरै जादों संनाया मोजां ना जानोसै नै बयलार बेदरजों बरियानो नै सबबो मेंनानै ओंखाम जाबाय ओंखाम सिखाम जाखांनानै नै फुरा वासआव थिखोजोब्बाय जोङो खाजोब्बाय आरोना गारियाव फुरा भर्ति फुल नै आसोला ओइ मा जाला मानसिफ्रानो जाला लोंनानै सेस सरबन खाजोब्बाय फुरा फुल जाबाय नै महेन्द्र गंसे ओमफ्राय लोगोफोर मोजां नांदोंबा लाइक एन्ड शेयार खालाम बायदिनि भिडिअ बायदिनोसै थ' बाय बाय